बेरायफैनाया नै मामियानो उन्दुलांबायसो बेरायनो लाबोनाया थ' हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु सिया ब्लग्स नै जों दिनै गौरां गार्डेनाव बेरायफैदों बिराद गोबावसैमोन फैयैया नाथाय नानियानो उन्दुबायसो नै गारि गाखोबोनाया दहाय सानाव उन्दुवाखैमोन ना बेखौ गेलेनो लाबोबाय दाना बियो उन्दुलांबायसो नै उन्दुलांबायसो बिनि थाखायसो फैदोंमोन ओरैनो नानिनि थाखायसो फैखादोंमोन बेरायफैनो नानि फैफेराखैमोन नालाय खनसेबो नानिखौ बेरायनो लाबोबाय ओमफ्राय नै नानियानो गारि सा फैनाया उन्दुलांबायसो ओमफ्राय फोजाबाबो सिखारला गोदो उन्दुलांबाय दा जोंनो हरै थांनानै एसे देखायनोसै नायलाय मानसिफोरनाव गाखोदों हनै मालाय गैया नानियानो उन्दुलांबायसो जोंना बिराद मोजां जाबाय आरो ना आवगोलाय खुरिया फारियासोमोन बियो गार्डेना दा मोजां जाबाय जिरायग्राबो होजोबबाय हरैबो थांनाय नायसै आंबो फैया बिराद गोबावखासै ना हरै थांनाय नायनोसै बै ब्रिजबो दङ हनै दा होमबा हरै थांनाय नायनि जोङो नायबाय थाबानो जाबाय होमबा जोंनि ब्लगखौ गैया मामि सिखारद' सना ओइ सना मैदेर गाखोनांगौआ सना नै माबायदि उन्दुलांखो मामिया अन्थाव बाथावनो गावनोनो देखायनो लाबोबाय जायगाफोरखौ गेलेहोनो दिनैसो फैफेरखादोंमोन माबा उन्दुफैबायसो दस्रा दिनाव सिरि मोनलाबायो न'आवबो दिनै नै फोजाबाबो सिरिखौ मोनला गोदो उन्दुलांथारबाय दे सिखारदों मामि बेग फिसासा लालायदोंमोन नै मामिना बेग फिसासानो जोंनो हरै थांलाबायनानै देखायनांसिगोन मोनासिगोनसो आंनाबो अफिसा लेट माबानानैसो गखायो नालाय दिनै बेलासि बेरायनो फैलायबाय दा मोनासिगोनसो नङाबा ओरै जोंनो थांनांसिगोन सिखारबा सिखारबाय मामि नै सिखारबाय नै मामि अबाव दङ जोङो अबाव दं दे मामि जोङो एस फाइनालि सिखारबाय नै मामियाबो होमबा एबार माबानो हासिगोन जोङो दे सना बैथिं बेरायनोसै सना नै नुबाय आयै अन्थाव बाथाव नै सिरि मोनबाय एबार औ नाव गाखोनायखौ नुबोदों नों मामि ओइलाय नाव गाखोदों मानसिफोर मैदेर गाखोनोसैथ' सना मैदेर गाखोनोसै दे होमबा गाइस नायबाय थाबानो जाबाय जोङो मैदेर गाखोहैनो बेखौ ओरैबो बेरायनो नायनोसै सिया ओइ सिया ओइ दे गरजिबो दङ गरजिबो थाबायबायसो मामिया जोंना दैफोरखौ नायनो हागोन सिया लोगोफोर उन्दैफोरनि थाखाय बिराद मोजां आरो गौरां पार्कआ दा गोदान नामसो दोनबायना दाउखि पार्क औ बिराद गाज्रि दोनबाय नामखौनो आं नानि जन्मनिफ्रायनो दिनैसो फैफेरदों खनसे फैनाय जायाखैमोन आरो नोंसोरबो बेरायफैनो हागोन लोगोफोर बिराद मोजां आरोना गथ'फोरनि थाखाय नै मामियाबो इसोर गेलेनायखौ नायहरनानै जा खुसि जागासिनोखा दा गेलेहोनोसै बेखौबो माने दा सानजौआव अखा हाबाय थानाय नालाय फुरा दै थाजोबदों नै जायगाया गोजां बोथोरफ्राव बिराद मोजां जागोन नै फैयो गाखोनोसै मामिखौ फैदो गाखोदो सोना फै बा मालाय सोना गिनाङालै नै दे गिदोंसो माबा नै दे मामदो गिदोंसो नै आंनो गाखोनोसै नायनो नों नुबाय इलाय आंसो गाखोबावबाय नै बोरै मांग्राग्रानो गाखोदो दे मामि नोंबो दे बा मोजां र' आं गाखोफानो न'
नै माबाया मामिया गाखोआनो हारसिं आखायनो आं गाखोफानोसै नै दं गाखोदों मामि ना दरै सिया wah आखायनो गाखोफानांबाय मासेखौ बै गाखोनोसै abo एलिफेन्ट दं नुफेराखै नोङो बैलाय एलिफेन्टआवबो गाखोनाय नायनोसै गियोसो माबा मामिया आंसो गाखोफानांदों मानसिफोर नायजोबलायदों गाखोनाय नायनोसै बैहाय जा साइस नै माबा मामियानो गियोसो मामि बेखौ मानो गिखो नोङो सना मामि नाङा नोंनो मेरला दंबावो नै गियोसो माबा नै गाइस जा गियोसो गाखो गैया जरै गाखोनोसै थ' लोगोफोर मामिया मैदेरखौनो गियोसो गाखोआ हनै गियोसो दा बोथोराव माने अखा हानाय नालाय बारा मोजां नङा आरो हाब्रु दैले दैथे जाजोबनाय नै गासिबो दै थाजोबनाय नै बारा मोजां नङा दा थेवबाबो ओरैनो गरमफ्राव बेरायफैनो मोजां आरो उन्दैफोरनि थाखाय मोजां बैयाव गाखोनायनोसै माहैयो जरायाव मोजां मामि मोजां गाखोनो आइथि सना गाखोनो मोजां जा खुसि जादों नै मोजां मोनलायदों नायहरलाय गुड मर्निं होनदो दे सना बयखौबो गुड मर्निं होनदो स' नायनो हागोन नै अखानायैसो बानायनो मोनबाय आं भिडिअखौनो मैया मा जायामोनथाय केमेरायानो गाज्रि जाना होदों आरोना ओंखायनो खेबजोबनो मोनासै भिडिअखौ ओंखायनो अखानायैसो बानायनो मोनबाय हाय होनदो दे सना हाय गुड मर्निंबो नांगौ सना गुड आंना फिसाया रोंजोबथारबाय थारमाने मैया सेटारडेआव बेरायहैदोंमोन आरोना गौरां पार्कआव ओमफ्राय जा भिडिअ बानायदों बांसिन भिडिअआनो डिलेट जाबाय आरोना बिदिनो फरमेटेड फाइलसो आरोना सेभ जादोंबाबो फरमेटेड फाइल बिदिनो बिराद मोजां फुटेज दंमोन आरोना नैबे मामि बेलुन बायलायलायनाय मामिनि बेलुनानो खेबनै जादों आरोना बायनाया गेब्रुलायनाय बेफोरबायदि दंमोन ओमफ्राय न'आव नायफैफिनबा फाइलानो डिलेट जोबसै आरोना फरमेटेड फाइलैसो सेभ जादों हाय होनबावदो सना हायल' होनखायो बाय हाय एखेना सना नोंना थ' भिडिअआथ' इनकमप्लिटसो जाबाय जानला मोनलासो जाबाय आरोना जेन'बा मिनिंलेससो जाबाय भिडिअआनो थेवबो आं आसा खालामो नोंथांमोनहा मोजां मोनदों होननानै भिडिअखौ आद्रा खिद्राबाबो जिखुनु होमबा भिडिअआ एसेयानोमोन आरोना दिनै अखानायैसो बानाय मोनबाय नै आं दिनै आपल'ड खालामगोन आरोना भिडिअखौ थ' होमबा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय थेंक इउ स' माच होमबालाय